लोगोफोरना सायनो दा आंहा नै दासो हानानै लाबोनाय आरो नै थैथ'वाखै खुगायानो होलो होलो मावगासिनो दासो फुख्रिनिफ्राय हमनानै लाबोदो आरो लोगोफोर हाय लोगोफोर आं दा ना सायनो नागिरदों ना खावै ना सायनोसै आङो लोगोफोर नोंथांमोनखौ ना सायनायनिफ्रायनो बरायहोनाय थाबाय लोगोफोर अननानै दिनैनि भिडिअखौबो जोबजासे नायदो ना सायनोसै आरो लोगोफोर ना सायदों आंहा आंनि भिडिअ दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसं दंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होला ना सायबाय थानोसै आरो दिनैहाय ना जानोसैलाय औ नै लोगोफोर ना सायगासिनो आरो नै बैथिंजाय मिस्थ्रि दं नै सासे ओइ नै मा खालामदों औ लाबो मा खालामदों ओइ नै माबा हामा बानायदों हामा फुदों आरो माइ लखबग्रा हामा बानायदों नोंबो ना सायगोन नानि खावजोबनाय थिं हामाखौ दानखावदों आरो दानखावदों माइ हुखांग्रा बानायनो न' बानायदों दानखावनानै आयौ माबा ना खावैबो हासुलायबाय लोगोफोर जोंहा दिनैहाय आसि लारु एवदों नै आसि लारु जानोसै लोगोफोर बैसागो खाथिनि नै माखासे मोनबाय ओरैजाय सायाबो दुंबाय सालोंसै जोंहा नै जोंहा आसिजों सालोंसै लोगोफोर लोगोफोर आंहा दिनैहाय अनला ओंख्रिसो संलायबाय आरो आब'आ अनलाजों नै नाथुर जुनाय गोरानखौसो होबाय आङो बेदरबो गैया लोगोफोर अनलायाव होनो थाखाय अनलाजों नाथुरखौ जासानोसै दिनै अनला नाथुर ओमफ्राय टमेट' फिसाबो दं गोथाव जानायनि अनला संगासिनो आंहा लोगोफोर अनला खारि लोगोफोरनि आं दा ओंख्रियाव मगा दुन्दिया होनोसै आरो आंना नै अनला खारिया मोनबाय गाइखेर लोंखाना गाइखेर लोंबावो गाइखेर लोंनो हामा खेबले खेबले दहाय लोंखाबायना मगा दुन्दिया होबाय लोगोफोर मोनबाय आंना अनला खारिया खारदैया ज्रोम अरबाय टेस्टि जाखाबाय आंना अनला ओंख्रिया मोनबाय नै दा दाउदै भाजा एवनोसैलाय नै सामब्राम फानलु फिसा फिसा हानानै लाखाबाय ओमफ्राय दाउदै एवनोसै दाउदै एवनायनि सिगां सयाबिनबो एवग्रोबाय आं लोगोफोर आलु लाब्राबो बानायदों नालाय अनला जायैफोरनि थाखाय आलु सयाबिन लाब्रा दा बे एवनाया जाबाय नैबे टिफिनाव बोखांसै आङो लोगोफोर दाउदै एवबाय आङो दाउदै
भाजा नै दावदैखौ एवखांबाय लोगोफोर दावदै भाजाया नै लोगोफोर मैथाजों ना संबाय आङो नै मैथाजों ना खावैजों लोगोफोर मैथाखौ दासो होसनदों आं मैथा ना लोगोफोर लोगोफोरनि आंना आलु लाब्राय आलुआ रुइबाय नै सयाबिन होनसै सयाबिन एवनाया दहाय ओमफ्राय दै एसे होनानै गोदौ होफिनसै अनला जायो लोगोफोरनि आंना आलु सयाबिन लाब्राय मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आरो अनलाबो दावदैबो आलु सयाबिनाबो ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नै दावदै एवनाय आलु सयाबिन ना बाथोन नै अनलाजों नाथुर मैथाजों ना नै लोगोफोर आङो दा ओंखामखौ खुरखांबाय नै आङो दा जानोसै सनाफोर अनला खारि बेदर गैयाहाय लोगोफोर अनला खारिया आंना दिनै नाथुर जुनाय ओमफ्राय टमेट' होनायसै आरो बेजोंनो जासामसै मैथाजों ना थाखानायखाय बेदर लायाखै आरो लोगोफोर बेसेथो बायबाय थानांगौ लोगोफोर न'आवनो ना दंखायो नालाय नाखौनो जासाबबाय थायो आरो नै दावदैखौ एवदों आङो दावदै जानोसै ओमफ्राय सयाबिन आलु लाब्रा आरो सयाबिन आलुखौ एवनाय जालामोन आरो गथ'फ्रा अनला जाया नालाय ओंखायनो आङो सयाबिन आलु लाब्राखौबो एसे बानायदों आरो लोगोफोरनि आङो दा जाबाय थानोसै नोंथांमोनहा जाखांजोब्बाय नामा आंहा दासो मोनजादों सनाफोर नानियाबो ओंखाम जानो बिमाजों आथा सिथा जागासिनो आरो नै दासान्दि बैसागो खाथि नालाय लोगोफोर बिब'आ दख'ना गानो नै गावहाबो दख'नासो गानदों नै दुगैखांनानै दख'ना गाननानैसो थागासिनो आरो बिब'मोनहाबो मोसानायाव दख'ना गानो नालाय बयबो दख'ना गाननानै मोसाबाय थायो नालाय ओंखायनो गावहाबो दख'ना गानो दख'ना सुखानाय आरो रेडिमेड बेखौनो गानलाबाय थायो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय सनाफोर